7 तारिखाव जानो गोनां जे लकसभानि बिसायख'थि बेखौ लानानै दिनै जोङो जोबथा कुसुगाव समस्तिनि सिङाव थानाय बेरालि गामियाव जोङो मोनसे प्रमद बर' सारनि मोनसे गेवलां मेल हाबाफारि लादों आरो दिनैनि बे गेवलां मेल हाबाफारियाव गोबां रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामफैदों। दा बेजों एकदमबारे रोखा जाबाय जे 7 तारिखाव जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय एनडिए एलायन्सनि केन्डिडेट आदा जयन्त बसुमतारिया बे खेबाव क'क्राझारनिफ्राय बिथाङा देरहागोना एखेबारे रोखा जाबाय। मानोना जोङो नुदों जे मोनफ्रोमबो मेल मिटिंफ्राव दिनै बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामफैदों आरो बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै जोंखौ देरहासार खालामगोन बेहा खुनु डाउट गैला। दा बेनो जे जोङो रायजो राजाखौ फिन खेबसेबाव खावलायनो हास्थायदों जाय बिथांमोना दिनैसिम सोरबा बिपिएफ सोरबा कंग्रेस बा जिएसपि खालामगासिनो दङ बिथांमोनाबो बैफोर खालामनायखौ बाद होनानै बयबो जाहाथे जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बृहत मोनसे थांखिखौ लानानै जाहाथे जोंनि बिजाथिया दिल्लीयाव थांनानै जोंनि जानानै खामानि मावहैनो हायो। बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ लानानै बिथाङा खामानि मावहैनो हायो। बिनि थाखाय आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बयबो 7 तारिखाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै आदा जयन्त बसुमतारिखौ देरहासार खालामो। बे खेबाव जोंना क'क्राझार लकसभा बे सीटआव टटेल 14,70,000सो भट दङ। दा बिनि गेजेराव हयथ' 10 लाख बा 11 लाख हयथ' फल जानो हागौ। बिनि गेजेराव जोङो बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि माने एजिपि जोङो जथायै जोङो खमसे खम 7 निफ्राय 8 लाख भट मोननानै जोङो देरहासार जागोन बियो रोखा।